दैयाबो सौहैयो आं फिदिंना लांगोन एसे होनलाय हेलौ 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 गोबाव जायालै हाजो गाखोग्राफ्रा नै थाब सहैयो बोथोर गैयि हाजो गाखोनाय थाब ओंखारलाय ओंखारनायाव खस्थ' जानाय नङा ओरैजाय बिथिं मा ओंखारग्रा दङ लामा दं लामायानो अबेसिमथाय बेसो मा हाजो बे भुबनेश्वर ना मा होनोमोनलाय भुबनेश्वर नुबाय हाजो गाखोग्रा बैबायदिनिफ्राय नै बाव होबोबा हाजो थिखिना दंफैयो भुबनेश्वर नामा भुबनेश्वर औ भुबनेश्वर हाजो थिखिनियाव बोथोर गैयिनि हाजो गाखोनाय नै हेलौ जलफि बाथोन जाजागौमोनलै मा मोनो जाखो ओरैजायलाय जेबो मिथिया ओरैनो फैलाबायदोंल' बाल ओंखारग्रा लामाखौनो दा नागिरबा मोना जादोंलै ओंखारग्रा लामाखौनो दा मोना जादों ओमफ्राय माथो ओंखारनायसो मोनबायना ओरैजाय पाहार देखा हूँलाय भुवनेश्वर पाहार हूँलाय दोंसे खनदो एरनायनि मेंगायो खोमा मीना खन्दाफोर ओंखारबायबा फाग्ला थालिर कला काबि तबै औ मा थालिर गोलाव गोलावा दंलाजोबोलै आयौ थालिरानो जालिसो ओमफ्राय मोनबा रावबो बायनो नागिरा কি হইল গেরা ओंखारग्रासो मोनबाय लामा ओंखारख्लायबाय हाजोआबो उल्थायबायसोना जोंना ओरैजाय होमबा हाजो खिथु नङा होमबा बे आं होनाया आं होनाय दैखौ दानो मोनथ'आ राभापारासो मोनसिगोनलै स्कुटिजों सहैसिगोन दा थाबाय ओरै खोलानि लामाया बेखौ नुवाखै नोंसोर बेजों लांफिनसै जों बैजों ओरै लामा दंमोन ना मोनसे बेजों लांफिनसै ओरै जायगा नायथावथाव होननानै सोलिदोंमोन आं जानद्रायगोन ना जानद्रायालै बेरायफैखानायालाय माथो मोजांथ' ओरैजाय जायगाया लामाबो मोना नामा दाबो मै होग्रा दावखोफिनसै नै लागाव साया खालै गुसु बै गोजौखौ गाखोथार बहाय थांनो बेयाव गोलोमजोबबाय मानसिया फाग्ला बिदि गोलोमो मारै माबा खालामनांगौ दाम्बोल खारनानै बुकदाव माबा होफैनो न'आव बानायनांसिगोन आलो दाम्बोलखौ सिमेन्ट बस्तासे बायनानै ओरै थांजायो लामाया ओरै गोजौआव दावखोनायसै ओरै गाहायाव ओंखारलांसैब्रा गाहाया ओरै थांबा गोजौआव लागाव ओइ दा मा गारला फिथाइया दा जाजायामोन नामा मा गारला फिथाइ जाहैनो नामा गारला फिथाइयाबो जाजालै जानो अफाय दं दाबायदि बोथोराव जायो अफाय दं ओमफ्राय ओरै दावखोनांगोन नों मिथिखाबाय दावखोनानै ओंखारबावनांगौ एसे बांद्राय माबा नङा आरो थौरो जाहैबा गारलाखौनो मिथिया आं थ' नायनोबा ओरै मोनसे हाजो दंबावो बै हाजोखौ मा होनो हा हेल' बै खाथिनिखौ मा होनो हाजोखौ भुबनेश्वर थ' गैयाबा नोंखौसो मोनगोन खिन्थु बा दासो ओंखारदों गथ'नाया दे खोन्थालांबाय था रै थाबै लाउड स्पिकार खोनासंबा नै आं मोनसे गोसोखांलायबाय हेल' गोदो बिराद ओरै फैलाय नै आमाय थुस थुस होनलायलायोमोनब्रा नैबेजों ओरैजाय एरनानै
Rồi. Rồi. गोदोनि आयै गोदोनि माबा मोनसे मोनदोंमोन आङो ओमफ्राय माबा होनो हाखुरा थाग्राया ओमफ्राय टुस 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 होनलायग्राया हाब बारा मोजांलै बेयाव खोलो खोलो गुसु मोनलायखाबाय What? Khawdang. What khawdang? नै माथो ओरैबो गोमदों बेनो आयु लामायानो जौखोजोबनाय नै आग्लासो बै लामाया नुबाय बे लामाया जौखोजोबनाय नै इमान गोजौ बे लामाखौ माबा बोरै गाखोगोन देलाय नै थोदस हनै थिखोनोसो थांनांगौआ जाबाय बावखुंग्रिया बिदि गोजौ नङा दाना हो ना बिदिनो बावखुंग्रियाथ' दाब्रै ना दाबा दंदां ना माया गय बायदिसोलै अबे ओइ नै बिफाङा नुबाय थाराय बायदि नुहुरो ए बैजों थ'दो खोनसेला एरबाव असाथिंब्रा लामा मोनथियाबा खिन्थु जुजाथारगोनलै नों नै माथो बेयाव खुन दङ औ दुद्रुबाथाय गैलालै ओइ हा ओरैनो टाइम पास बेरायफैलाबायबाय बोरै बोरै लांनो नागिरखोथाय कि बुस्थु मा बेलाय ओमफ्राय सोर लायखो नै नैबे बिबारा बिराद साइस जाना दं नालाय बेथ' बै मा होनोमोनलाय बेखौ बे हाग्राया बेनिनो बिबारनि ना नैबे मा होनोमोनलाय गान्दिल'आ ना गान्जिल'आ लामा गैयाबा थांलालै औ लामायाव जोंबो रोङा फाग्लासो जागोनलै नायलाय ओंखारबाय थायो लामायाबो फाग्लासो जागोन थांना फैनो रोङाबा होनलाय लामा देखायग्राया मैनि आगानसो नैलाय मैनि आगानब्रा बिलायबो मोनैखौ गोदानथारा मै आगानजोब बावरा फिसा जायो नामा बिसोरो मैया मै फैयोब्रा थोद मोसानि आगाना बिदि जाया मोननैल' जायाना मोसानि आगाना ओरै दामफ्ला दामफ्लासो जायो बबे मा बिफां बे हो हनै ओरैनो होनांगौना होसोनांगोन दगन गैया जेबो जायाखै नों थांस'दो बिराद गोजानाव फैबाय खिन्थु ओंखारनांगौसो जानोसै उल्था माबे अबाव थांनो नागिरोब्रा
दाउ मासेबो नुवा फाग्लासो जागोन लामायाव जि मोजां ना सिल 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 बोना बोराय नों आगान दंबावो बेयाव थौ जा मोजां माथो लामाया हाब बुहुद बांलासो जाबाय माथो र' हो दासो मासे दाउ गाबनाय खोनादों नै बे हाजोआवथ' बिफां गैला हनै जोबलाथ' बे हाजोआ जोबला हो मा बे हाजोआ जोबला हनै लामा जाजोब्बाय ओरैजाय हाखराथ' बेनो मैसो खाग्राखौ दासो मोनदों मैसो खाग्राया बेनो नामा नुबाय गोदोनि एक्सपिरियेन्स गोनाङा अ बेनो आरोना माथो खुन्थिया दंजोबखायो ना अके नै बुमेस्वरमोन नामा हाजोआ बुमेस्वर ना बे हाजोआ बुमेस्वर हाजोनि मैसो खाग्राया नै माया नै मोनथारलै ओरै सेस मैसो खाग्रा जोब नै सेस ओरै खुन्थियाव खायोमोन आरोना रोदायाव ना रोदा नङा खुन्थिया ना खुन्थिया गायजोबनाय बुमेस्वर हाजोनि चिराङाव दिनैसो फार्स्ट टाइम फैदों वाह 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 मोजां ओमफ्राय फट' लाग्राफ्रा सिना रेडिखा नामा सोदोब होनबानो जायो नामा बेयावबो मैसो खाफैयोमोन जायो ओरैजायनि जिरायग्रा जाबायलै थांसैदां ओरै ससे नाहरनाय ना नै लथा फै दे लासै लासै फै नै मद' माबा मैहुर खालामनो फैनाय बायदिसो मोनलायलाङोमोन आं हो लामाया माबा हायेननि लामा बायदिसो मोनलायलाङो समाननो हायेननि नङा ओंखारग्रा लामाखौ मोनासा ओंखारग्रा लामाया गैखायाना मिथिखायोब्रा उल्थासो जाखाबाय बे अ बैयावबो दं माथो मैसो खाग्राया बबे आदारखौ जाना थागोन बिसोरो ना बिफांनि बिलाइखौ जायो हा मैसो खाग्राया बावहायबो दं नै हो ओंखारना मोनबायलै जाबायदांलै थ' बिदि गैलाथ' लामा गैला मा बिफां बे इन्दि खोमसि खोमसि नै लामाया आयौ ओरैजाय मोजांमोन जिखुनु आं ससे नुदों सिल सिल
बाफिल' खावरां नामा एलाय खाथि खासिना ओरैबायदि सेवरा बिफां दं नालाय आयु सेवरा बिफांजोब ओरैबायदि गोरा जायोलै बिफाङा ना नङा माथो ओरैनो जायगाया गिसि नङा होमबा बोरै सासेया बहाय मैसो खाफैयोमोन ना ओरैबायदि बिफां दं लामाया